फरायसा आफादनि माने इनिशिएटिभआव बेखौ दानाय जादों आरो बिनि गुबै उद्देश्यआनो जाबाय बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासै 32 लाख जनसंख्या आरो 23टा जि जाति जनगोष्ठी दङ बिथांमोननि गासैबो थाखोनि जि जौगानाय बिथांमोननि जि अधिकार आरो जोङो बेयाव ज'है गोजोन थासारिनि गेजेरजों खौसेयै जों बोरैहाय रायजो जानो हायो आरो बेयाव रायजो जानाय गासैबो हारि हारिसाफोरखौ लानानै दिनै फैबाय थानाय समाव बिटिआर सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव जिफोर जों अधिकार मोनदों जिफोर जौगानायनि हाबाफारि बेयाव लाजागोन बा गायसननाय जागोन जिखिनि इनस्टिट्यूशनफोर बे गासैखौबो लानानै जाहाथे जों सान्थि गायसननो हायो आरो जोङो जे एबाराव जों परिवर्तन लुबैदों 17 बोसोर बेयाव मोनसे जंगल राजनि शासन दुर्नीति भ्रष्टाचारनि शासन आरो बेयाव दादागिरिनि शासन जि सोलिबाय रायजोआ बयबो परिवर्तन लुबैदों सोलायनाय लुबैदों आरो बे परिवर्तनखौ लानानै जोङो दिनै खामानि मावनो ओंखारदों आरो 16टा संगठना गासैबो माने दुलाराय बर' फरायसा आफादनि माने लिंहरनायाव हांख्रायनाय बायदियै UPPL राजखान्थि हान्जा प्रमद बर'नि हान्जाखौ सापर्ट होनानै परिवर्तननि थाखाय दिनै माने खामानि मावनो ओंखारबोदों आरो बेखायनो आङो रायजो राजाखौ खावलायगोन जे जों दिनै जि अधिकारखौ मोनबाय जि जोङो सुक्तिखौ मोनबाय बिनि गासैबो दफाफोरखौ टाइम बाउन्ड जोङो जाहाथे इमप्लिमेन्ट खालामनो हायो सम मथे जोङो इमप्लिमेन्ट खालामनानै रायजो राजानि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हायो आरो लोगोसे जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबां इडुकेटेड इयुथ्सफोर दङ बिथांमोना दिनै खामानि मोनाखै एंगेजमेन्ट मोनाखै एमप्लयमेन्ट मोनाखै आरो जिखिनि जोंहा ड्रप आउट स्टुडेन्ट दङ बिथांमोना दिनै खामानि मोनैनि गोदाव सोराव जानानै गुबुन रायजोआव खामानि मावहैनो गोनां जादों दा बेखायनो इमप्लयमेन्टनि बेलायाव जोङो मोनसे टारगेट लादों फैबाय थानाय 5 बोसोराव 10,000 करि 5 बोसोराव 50,000 माने जाहाथे जोङो सरकारि साख्रि होनो हायो आरो लोगोसे 5 लाख इयुथ्स बा 5 लाख सुबुंनो जाहाथे जोङो खामानि होनो हायो भकेशनेल आरो माने स्किल डेभेलपमेन्टनि गेजेरजों दा बेखायनो दिनैनि बे माने जुथुमनायनि गेजेरजों दिनैनि बे माने पाब्लिक मिटिंनि गेजेरजों जों बे मेसेजखौनो होनो सानदों जे फैबाय थानाय समाव बेयाव रायजो जानाय बर' राभा माने सरनिया कसारि बा नोङो माइनरिटि बा बर्मन कसारि बा गासैबो जिखिनि हारि हारिसाफोर दङ जों ज'यै रायजो जानांगोन आरो गोरोबलायनानै रायजो जानांगोन आरो बेखायनो जोङो फैबाय थानाय समाव परिवर्तननि जि सरकार फैगोन बे सरकारनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जिखौ बन्सित जादों जोङो मोनाखै आरो दिनै अपप्रचार भुवा प्रचार सोलिदों हा हु सेनानै लागोन माने सोरखौबा होखारहरगोन बे भुवा प्रचार अपप्रचारफोरखौ गैया खालामनो थाखाय जोङो दिनै बेयाव रायजो राजाखौ लानानै स्पस्तयै बाथ्रा बुंदों आरो बेयाव बयनिबो हा हुनि अधिकारा थागोन रावनिबो हा हुनि अधिकारखौ खर्ब खालामनाय जाया आरो बेयो माने 6 सिडुलनि 4.3 बे माने दफायावनो बे लिरनाय दंखायो दा बेखायनो आं बे बाथ्राखौ आङो दिनै स्पस्त बुंबाय।